फैबाय थानाय 9 एप्रिलाव जे आसाम एसेम्ब्लिनि बिसायख'थि जानो थांगासिनो दङ बे इलेक्शननि सोमोन्दै जोंनि बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वर्कार आफादनि जानानै जोङो फंनैसो बेबायदि बिबुंथि होनो आरो लाखिनो थाखाय जों बे समखौ लानाय जादों। दा बेनि गेजेरजोंनो जोङो जोंनि बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वर्कार आफादफोरनिसिम जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि जेसांखिनि दङ आरो खोनासंग्रा साफ्रोम रायजो राजा नोंथांमोननिसिम जोङो जोंनि थांखि आरो उद्देश्यफोरखौ बेबायदि मिथिहोनो थाखाय बे समखौ लानाय जादों। दा बेनि गेजेरजों जोङो बेखौनो मिथिहोनो इच्छा खालामदों जे फैबाय थानाय 9 एप्रिल खालि जे आसाम एसेम्ब्लिनि बेबायदि इलेक्शन जानो थांगासिनो दङ बे इलेक्शननि समाव जोङो जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्ट बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वर्कार आफादनिफ्राय जोङो उदालगुरि एलएसिनि जाय बिजाथि बिथां दिपेन बर' सार बिथांखौ जोङो इउपिपिएलनि बिजाथि हिसाबै बिथाङा जि गसंदों बिथांखौ जोङो जोंनि आफादनिफ्राय बेबायदि पूर्णांग हिसाबै जोङो मदद होनो आरो सापर्ट खालामनो थाखाय दिनै जों ओंखारदों। आरो बे जोंहा जोंनि आफादाव बेबायदि रायज्लायनायनि गेजेरजों बेखौ जोङो थि खालामबाय आरो जोंनि बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वर्कार आफादथिंनिफ्राय सेन्ट्रेल आफादनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोननि बेबायदि कनसेन्ट बादिहै बा बिथोन बादिहै दिनै जोङो बे प्रेस मिटखौ नोंथांमोननि गेजेराव होनाय जादों जे जोङो थोंजोङैनो जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव अन्तत प्राय 2000 बेबायदि जोंहा सोद्रोमा दङ। बे 2000 सोद्रोमाखौ लाफानानै आरो जोंनि बिटिआर ओनसोलाव गासै 10,000 बेबायदि सोद्रोमा दङ। बे गासैफोरखौबो लाफानानै दिनै जोङो जोंनि बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वर्कार आफादा थोंजोङैनो इउपिपिएलनि बिजाथि जायफोर दङ बिथांमोनखौनो जोङो बेबायदि मदद आरो हेफाजाब होगोन होननानै जोङो भट होगोन होननानै दिनै जोङो बेबायदिहै थांखि लानाय जादों। आरो बे थांखिफोरखौ लानानैनो दिनै जोङो बे मिडियानि गेजेरजों जों फोसावनाय जादों। मानोथो जोंहा गोबांथार बेबायदि उद्देश्य दङ बे इउपिपिएलखौ सापर्ट होनायनि। खारन बिटिआर जिथु सुक्ति जादोंमोन बे बिटिआर सुक्तिनि समाव जाय दफाफोरखौ सुक्तिनि गेजेरजों बेबायदि मोनबोदोंमोन बे सुक्तिनि खामानिफ्रा दिनै आद्रा जानानै दंबावो। माखासेफ्रा जाबाय खिन्थु माखासे आरो जानो गोनां दंबायो। दा बे सानजा पार्टनि जिथु समस्ति बेबायदि सोनो गोनां गामि सोनो गोनां बेफोर खामानिफ्राबो आरो आद्रा जानानै दङ। आरो बिभिन्न बेबायदिनो अनुष्ठानफोर प्रतिष्ठानफोर बेबायदि माखासे आरो जानो गोनां दंबायो। आरो बेबायदियैनो बेफोर गासैफोरखौ नोजोर बोनानै बेफोर गासैफोरखौ जोङो बेबायदि नायहरनानै दिनै जोङो थोंजोङैनो इउपिपिएलआ जि बेफोर गासै खामानिफोरखौ मावनो थाखाय बेबायदि थांखि लानायखौ बेखौ मिथिनायनि गेजेरजों दिनै जोंबो बे इउपिपिएलनि जाय बिजाथिफोर बे बिजाथि आरो जोंनि उदालगुरि एलएसियाव जाय दिपेन बर' सार बिथां सारखौनो जोङो जोंनिफ्राय 100% बेबायदि मदद होगोन होननानै जों खामानि मावगोन होननानै जोङो दिनै बे मिडियानि गेजेरजों बेखौनो जोङो फोसावनाय जादों। जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जोंनि बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वर्कारनि जाय आनसलिकफोर बे आनसलिकआ बर्तमान 8टा बेबायदि आनसलिक गोलैनानै दङ। आरो गासै जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव आनसलिक हिसाबै 13टा आनसलिक दङ। होमब्लाबो जोंनि उदालगुरियाव बेबायदि 8टा बेबायदि आनसलिकआ दायो बे दिपेन बर' सारनि थाखाय खामानि मावगोन बेखौ जों मिथिहोनाय जादों।